खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटिउब चेनेला फागुन दानाव सल'मा फरायथिनाय हाबाफारिखौ सप्तायाव साननै फोसावनाय जादोंमोन, नाथाय नायगिरि आरो खोनासंगिरिफोरनि हांख्रायहरनायाव सप्तायाव सानथाम फोसावनो थाखाय थांखि लाबाय। समबार, बुधबार आरो शनिबार बारायाव। दिनै समबार। सल'मा फरायथिनाय आयदानि दिनै ब्रैथि खोन्दो। सल'माखौ लिरदोंमोन अमृत खेरखातारिया। सल'मानि मुङा जादों कनदम। ब्रैथि खोन्दो। 15 सानसो क्लास खालामखांनायनि उनाव दिनैसो हस्टेल एडमिसन मोनदों माइनावा। हस्टेल एडमिसन मोनसान्दि सानफ्रोमबो न'निफ्रायनो थांलाय फैलाय क्लास खालामबाय थादोंमोन। माब्लाबा दख'ना माब्लाबा सुरिदार गानना फैयो बियो इउनिभार्सिटिसिम। हस्टेल एडमिसनखौ लाना हस्टेलसिम बेदिं दैजेनजासिम सिथाब मदद खालामना होदों बिरदावा माइनावखौ। माइनावा मदद होग्रा सासे मोननानै गावखौनो खाफाल गोनां सानदों। बिरदाव गैयामोनब्ला माथो जार्लायाव गोग्लैगौमोन बेखौ सानो माइनावा। थेंक्स आदा, नों नङामोनब्ला आंहा जोबोर जारला जाथारगौमोन हस्टेल एडमिसन लानाया। माइनावा हस्टेलाव थानानै क्लास लानो डिपार्टमेन्टसिम सहैब्ला डिपार्टमेन्टआव बिरदावा लोगो मोनना बुंबाय, इट्स अके, आंथ' जेब्लायबो मानसिफोरखौ हेल्प खालामना मोजां मोनखायो, मिनिस्लुना बुंबाय बिरदावा। साननैसोआवनो सानैबो जोबोर मोजां सिनायलायनाय जादों। डिपार्टमेन्टआव फैब्ला सानैबो लोगो हमलायाब्ला माबा बावनाय माबा मावनो हाबा थानाय मोनलायग्रा जाबाय। बिरदावा साननैसोआवनो माइनावनो जाबायदि मदद होबाय बेबायदि मदद मोनना बयबो सिख्लाफ्रानो गोसो गोलोमखागोन। माबोरै सिख्लाफोरखौ हेल्प खालामना माबोरै क्ल'ज जानांगौ बेफोर टेकनिकखौ बिरदावा मोजाङैनो मिथिखागौ। डिपार्टमेन्टनि बांसिनानो बेखौ सिनि जाग्रा होनना मोनथिखागौ। दिनैबो क्लास जोबखांनानै बिरदावा माइनावखौ इउनिभार्सिटिनि केन्टिनाव लोगो हमो। सानैबो लोगो हमलायनाय हुदाया बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। कफि कालाकन अर्डार होना बिरदावा मिनिस्लुना माइनावखौ बुंबाय, माइनाव, नोंखौ लोगो मोनोब्ला गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनो। आदायादि माबायदि बाथ्रा बुङो? मिनिस्लुना स्रि थायो माइनावा। बिसोरनि खाथि केन्टिनाव जिरायनाय रायज्लायनायखौ माइनावनि लोगोफ्रा बेखौ माब्लाबा जंखायो। सोरबा सानैसोआ जंखायब्ला सायावसो रागा जोंफ्लायो, नाथाय सिं मोजां मोनो माइनावा। मालायफोरनिया थाब जायै लोङै सिखारलांबा थांब्लाबो बिसोर सानैनि जानाय लोंनाया खावसेयानो जोबा। जेनेबा मोस्रोमासो कफि लोंदों, कालाकन जादों। जानाय लोंनायनि सोलाय मेगनजों मेगन नोजोर होनाया रायज्लायनायासो बारा जादों। क्लासाव माखौ बुजियाखै, नट्स मोनदोंना मोनाखै सोंफा खालामना नट्स लानो गावनि रुमाव बिरदावा इनभाइटेसन होखायो। माइनावाबो नट्स लायनो इनभाइटेसन मोनना गोसोखौ गोजोननाय मोनदों। माइनावाल' नङा, बयबो मोजां मोनखागोन। इउनिभार्सिटियाव गासै सिनियरफोरनिफ्राय नट्स कालेक्सन खालामनाया मोनसे कालचार बायदिसो जाबाय। बिसोर बारस्लाय बोसोर बारस्लाय सिनियरफोरनिफ्राय सिनियरनि आखायाव बारस्लाय जेरक्स फट'स्टेट खालाम लानाया इउनिभार्सिटिनि मोनसे कालचार बुंब्ला गोरोन्थि जानाय नङा खोमा। बेबायदियाव सिनियर सासेया नट्स कालेक्सन खालामना नट्स जासिनायाव बालाहामायाव दै जासिनाय बायदि जादों माइनावनि थाखाय। माइनावा गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनबाय। थेंक इउ आदा, आंबो गाबोननो नोंनि रुमाव थांगोन, माइनावा बुंबाय। माबोरै मा खायदाजों नट्स बुथुमनांगौ बेफोरखौ जुनियरफ्रा मोजाङैनो मिथिखागौ। गोबाङानो नट्स मोननो थाखाय जोबोर क्ल'ज जायो। आदा आब' बुंनानै गोदै रायदावग्रोनाय नुग्रो मोनो। सिनियर बुंनाय बाथ्राखौ माब्लाबाबो फेलें खालामा। डिपार्टमेन्टआव नुग्रो मोना गुड मर्निं होनाया रायदावग्रोनाया जुनियरफोरनि नट्स बख्ल'नायनि मोनसे खायदा बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा खोमा। बेफोरबायदि जेबो टेकनिक बाहायाबालानो नट्स मोनगोन सानना माइनावा आथिङा हायावनो नाङाखै। जेरैखि जाया सिनियरनिफ्राय नट्स बुथुमनो हाब्ला जानो हागौ आनजादाव गोबां नाम्बार मोनगोन। गावबागाव क्लासमेट लोगोनो नट्स हरालाब्लानो सिख्लाया सेंग्रानो आरो सेंग्राया सिख्लानो नट्स
हरलायनाया हले मोनसे कालचारखा। बेबायदियाव बिरदावा गावनि नट्सखौ जासिना रुमसिम इनभाइटेसन होनायाव माइनावआ मानो गोजोना जानो। 1 घन्टासो सानैबो बायदिसिना बाथ्रा रायज्लायनानै केन्टिननिफ्राय लासै लासै सिखारलांबाय। माइनाव, आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। बिरदावा बुंबाय। मा बाथ्रा आदा? माइनावआ सोंफिनदों। नांला दे, दा बुंथ'ला। दा मोनायाव कल खालामना जा बुंनांगौ बुंथारगोन आं। दानो बुंबानो जायोना? माइनावआ मोनथिनो हांखुर जाथारदों। दानो बुंजोबबा दा मोनायाव बुंनो गोनां थानाय नङा। बिरदावा बेबायदि बुंना मिनिस्लुना बिदाय लाबाय। माइनावआबो मिनिस्लुना बिदाय लालायबाय आरो गावनि हस्टेल फारसे थांबाय। मोनानि ओंखाम जाखांनानै चेयाराव जिरायना बिजाबखौ टेबुल सायाव बोदलाना दोनब्लाबो, बिजाबाव मा लिरदों मेगना नोजोर गोग्लैदोंब्लाबो गोसोआ बिजाबाव गैया माइनावआ। बिरदावा मा बुंनो सानदोंमोन, मा बाथ्रा बुंगोन बेखौनो सानबाय थायो सिरि सिरि। केन्टिनाव सानैजों रायज्लायनाय बाथ्राफोरखौ सिरि सिरि सिनेमानि रिल बायदि फारि फारि गोसोखांदों। नै फाग्लि, सोरखौ गोसोखांबाय थादों? ना आदा बिरदावखौ? बेबायदि होनना बिखुङाव नारबासो माइनावआ मोगथां मुलुगाव हुस फैयो। निजोराया बिदिनो जंखायखायो माइनावखौ आरो माइनावआबो बिखौ। मादि बुंनाय जायो फाग्लिनिया? आंलाय मानो आदा बिरदावखौ गोसोखांबाय थानो? माइनावआ रागा जोंफ्लानाय बायदि जाफ्लाना बुंबाय। गोसोखाङैयासो। आं मिथिखागौहाय नोंसोर केन्टिनाव लोगो हमलायनायखौ। निजोराबो जंखायफिनदों। नोंहानो गोसोखांबाय थाहाय बर' डिपार्टमेन्टनि आदा मुन्नाखौ। सानैबो जंखायलायनाय बेबायदिनो। निजोराया माइनावनि डिपार्टमेन्ट मोनसेनिल' नङा, सेम सेमिस्टार आरो रुममेटबो। बेखायनो सानैबो मोजां लोगोथार। सानैबो माब्लाबा जंखायलायबोयो, माब्लाबा गोसोनि खोथाफोरखौ फोरमायलायो, माब्लाबाबो गोसोआव खोथा लाखमाया। बिरदावखौ लोगो हमनाय, केन्टिनाव मा मा रायज्लायनाय बेफोरखौबो खोन्थाजोबो माइनावआ। निजोरायाबो माब्लाबाबो खोथा लाखमाया माइनावनि सिगाङाव। बांद्राय केन्टिनाव लोगो हमना सिनि दाजाहाय, दायबेटिस जागोनबो। निजोराया बाथ्राखौ जंखायना फावै बुङो। सिनि जायाहाय, रायज्लायदोंसोमोनसो। माइनावआ बुंफिनो। मुन्नी बदनाम हुई डार्लिं तेरे लिए। रिंटनआ गाबखांना होनायाव माइनावआ थाबनो रिसिभ खालामो। हेलौ माइनाव, आंसो बिरदाव। हाय आदा, माइनावआ गोदै गाराङै बुङो। माइनावआ बिसना सायाव गोलाव जाना गान्दुखौ बिखायाव लाना रायज्लायनो हमबाय। निजोरायाबो आन्दाज मोनखाबाय आरो गावनि बिसनायाव बारखोहैबाय। मा बाथ्रा बुंनो सानदोंमोन आदा? माइनावआ मोनथिनो लुबैना सोंबाय। जेबो नङा, बिरदावा बुंबाय। जेबो नङाबा माथो? आं नानोबा नोंखौसो गोसोखांग्रा जाबाय। बिरदावा बुंबाय। आंखौलाय मानो गोसोखांनांगौ? आं बुंनो हाया मा जादों आंनि गोसोआ। नोंनि गोसोआलाय मा जादों आदा? गान्दुखौ आसुगुर गोलाव गोलावजों हमख्रुमसिनदों आरो खुसेरसिनदों माइनावआ। नोंनि गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा बुंगोन। बिरदावा गोसोनि बाथ्राखौ बुंनो लुबैना बुंबाय। मा बाथ्रा? आं गाज्रि मोना। माइनावआ बुंदों। नोंनो आंनि गोसोखौ खावबाय। आइ लाभ इउ माइनाव। आं लाजिनाय मोनबाय आदा। माइनावआ लाजिफ्लाङो। मानो? ना नोंहा बयफ्रेन्ड दंखायो नामा? गैया। माइनावआ गोदै गारांजों बुंबाय। सानैबो रायज्लायनायाव गोदोहाबदों। सानैबो गोसो थोनायनि फानजारियाव नांबाय। माइनावआ रावबो सेंग्राखौ गोसो थैफेरा दिनै गोसो गुवारै रायज्लायनाया गोसो थोनायनि प्रप'जलखौ एक्सेप्ट खालामबाय। सेकेन्डनि उनाव सेकेन्ड, मिनिटनि उनाव मिनिट, घन्टानि उनाव घन्टा गोसो थोनायनि बाथ्रा रायज्लायदों। जेनेबा गोबाव सम रायज्लायनो मोनैयाव रायज्लायनो मोननाय बायदि। मा बाथ्रा मा खोथा रायज्लायो बिसोरसो मिथिगौ। माइनावआ गान्दु बेलथाय बेलथाय रायज्लायबाय थायो। जेब्ला हस्टेल खाथिनि सुपारटेन्डेन्टनि दाउज्ला दाउआ अखा नायसि जानायनि वार्निं होयो अब्लासो माइनावआ अखा नायसि जाबाय बेखौ आन्दाज मोनो। मबाइलनि चार्जआबो ल' जाबायमोन। मालायफ्रा सिखारहां जाब्लासो सानैबो मबाइलाव किस खालामलायना अखा नायसि दो उन्दुलाङो। नोंथांमोना सल'मा फरायथिनाय आयदानि दिनै
ब्रैथि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। आरो सल'मा फरायथिनाय आयदाखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामनो एबा नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालामनानै गोसोनि खोथाखौ बुंनो दाबाव। फिन नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।